लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल आई होप सो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो इसोर आफानि अननायाव मोजाङैनो दं लोगोफोर स' आं दिनै ओरैनो जास्ट मोनसे जायगायाव थांगासिनो नालाय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै लोगोफोर स' नोंथांमोना इन्टारेस्टेडबा आंनि भिडिअखौ नायनानै गय जादों लोगोफोर थांगासिनो लोगोफोर मोनलायबाय फ्लाइओभार बङाइगाव थांगासिनो लोगोफोर मोनसिगोन बांद्राय गोजान नङा सफैलायबाय नै सासे स्कुटि सहैबाय सफैजोब्बाय गासिबो dumpawa dumpau ningin aku dumpau domain dan enggak lebih sekali lebih sekali cek Aku mini bawa. Oh nih, blockers berapa nih? Blockers YouTuber जागोन YouTuber common जाबाय आरो ना YouTuber जाबा साबसिन आरो very good YouTuber kan जाथारदो दे केमेरा मोजां नुदों नालाय रायलायनाया जोब्बाय क्लासा जाग्राखौ लाना फैनि दे अ नै हरै सासेबा ब्लगारसा अ नै खेबगासिनो हिटथावसो आंनि मेकआप जाबाय हेल' बरियानो बाय बरियानो जाग्रा लाबोबाय जेखि खामानि मावा मानो जानायाबो एसे इम्पर्टेन्ट गाइसमोन ब्रेक टाइम लेखारदों मा होनदोंमोनलाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि बायदि एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि आं डायलग होनि दे नोंखौहाय र' आं डायलग होगोन ओमफ्राय माखासेखौथ' काट खालामखागोन स' साइज नुबाय आयै दुलुर बिराद साइज नुबाय बोरैबा नायला जकार बुरिया गलि बायदि थायो नङा गलि अरे नाली मोनामलायदों ने होनजाय दे नाली मोनामलायदों ने दे होनजाय मानसिफोर नाली 20 केजि आलु गेसाव सेवनाय दं नोंखौहाय आयै नासुरिदि ना दस दुगैयाखै नामा आं बाबायलै oh my god kagan जाइन जे खालामबायलाय दिनैहाय एकदम बेनो खालामदों मेकआपखौ लोगोफोर नै नायदो गामोन दे एन्टारटेनमेन्ट वाला बाबु आगै प्रेक्टिससो माने प्रेक्टिससो खालामदों माने गासिबो नाङा एन्टारटेनमेन्ट वाल माने जों मोजां मोनोखाय नोंनिखौ एसे माने सोलोंनायदों आरोना जों सोलोंनायदों साथामसो इउटिउबार फेमास इउटिउबारनि बे दा रायलायनायफोरखौ नोङो रायलायलाय ओमफ्राय फेसबुकआव ना क्लास लानायावनो माने एसे
इन्ट्रेस्ट माने इन्जय खालामनो नागिरदों माने माने नैबे बिथाङा जोंनि माने मुंदांखा इउटिउबारफोरनि माने टनखौ रायलायनायनि स्टाइलखौ माने बे बिथाङा ट्राइ खालामनायखौ जायोना जाया खोनासंसाय लोगोफोर फार्स्टआवनो जोंनि नामदांखा केमिस्ट्रिनिखौ होनदों Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे आरोबाव गोदान भिडिअ बरायबावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय आङो मुम्बाइआव बेरायनो थांगोन स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला मोजां मोनोब्ला अननानै नायलांबाय थादो थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नोंथांमोना माबायदि मोनखो गाइस खिन्थु आंथ' बिराद मोजां जानायखौनो मोनदों माने आं एकदम मोजां मोनदों ओमफ्राय दानिया नों सोरनिखौ कपि खालामगोन सेकेन्डआ सोरनिखौ खालामनो अफ्रि दैमारि आं बारा नायनाय जायाखै होमबा नों सोरनिखौ खालामनो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिखौनो खनसे खालामबावदो नामा एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि आगै फारिजातनिखौ बानायनोसै आङो हेलो एभ्रिवान लागानसो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हेलो आं खनसे ट्राइ खालामनि भिडिअ माबा जाबाय my YouTube channel. Ini nama tu chemistry ya. Salah pun yang. Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायबावनाय थाबाय. स' आं दिनै माने मोनसे जायगायाव मैगं लायनो नागिरदों. Interested ba नोंथांमोना नायलांदो हेलो aku tulis break time जाबाय जानाय लोंनाय स्टार्ट नै मेडामा बेखौ जानो लोंहोदों फ्रुटी ओमफ्राय नै केक फ्रुटी बोला मैंने फ्रुटी सोना फ्रुटी ओमफ्राय नै केक ओमफ्राय बेखौ मा होनोमोनलाय पेटिस ब्रेक होदों जादों एसे इन्ट्रेस्टबो खालामबाय आब' जुलिया एसे माने इउटुबारफोरनि रायलायनायखौ माबायदि रायलायो माबायदि रायलाया जादों आरो इउटुबारफोरनि फार्स्ट माने ब्लग स्टार्ट खालामनायाव रायलायनायखौ कपि खालामदो दे जाना लादो दे बुंदो दे Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैगोन लावदुमजों आंजों जोंनि बेटिङाव थांगोन हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु पारिजात इउटुब चेनेल जोंनि इन्ट्र'डाक्सनखौ बुंगोन र' आंनि खोदा आरो गेम्सफोरनि खोदा आरोना दे बुंलायनायनि आं खोनानिफ्राय गेम्सफोरखौ बुंनोसै ना नोंथांमोनाबो खोनासंलाय Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायबावनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैगोन लावदुमजों आंजों जोङो बेरायनो थांगोन स' लावदुमजों आंजों जोङो अबे जायगायाव बेरायनो थांगोन नोंथां बे जोंनायखौ होसिना हो खोनाबाय गैलाहाय जोंनायखौ दाखबना होसिन दे
लाथार कम्पेक्टमोन दा गैला दस्रा दंबावो लुज पाउडार दंना लायनो फिसा लानो नैबेसोमोन नामा नैबे नामा मा एला बेबो जायो औ बेबो जायो बेलाय बेबो जायो मा खोबखो नाय आंहा माबा नांलानायखौ माबादों माहाजोनजों सुजायो खोनस्लान हो खोनस्लान गथ'ना बेखौ एसे होदो दा बे नांनायावल' ओमफ्राय बे जोंनायखौहाय होना होफिनदो बे हिङा बन नांदों ना माखो औ नोंसो औ बबेया मोनबाय ini kalau baik kalau betul happy deh bila kirinya nggak komplit simply kok sudah aja foundation kok itu आं फाउन्डेसन फुना फेस पाउडारल' बिदिल' एसेल' किडनिनि मेगना खेवलायलासैनो खानाय माबाखौ बानायनो मोना ना खानाय मामाखौ बानायबा साबसिन नुबावो ने ओरैबो सासे हाथिफोर जि खालामखो माय गड बुरजिं मिनि इसु सासेयानो मोजां नुबाय माबायदि नुदों लोगोफोर नै दिनैहाय ट्राइ नायदोंमोन मोजां नुदोंना नुवाखै मोजां नुवाबाबो मा मोजां नुबाबो सोलोंनायावलाय आरो मा नै दासो बाव थाफैनानै मोजां नुबाय वाव बिउटिफुल माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहर ट्राइ नायदोंमोन आं दिनै साजायनानैहाय आंथ' मोजाङानो नांदों खालामनानै दा नोंथांमोनाबा माबायदि मोनो कैसा लगा फ्रेंड्स मैंने आज पहली बार ट्राई किया है मेरे फ्रेंड के फेस में मेकअप मुझे तो अच्छा लगा लेकिन आप लोगों को कैसा लगा बोल देना प्लीज़